खन्थाइनि मुं हांमा थाबाय। खन्थाइखौ सुजुदों सानायख' नार्जारि, जिल्ला बाक्सा, गामि सामथाइबारि। फैदो बिदिब्ला फंबायनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। हांमा थाबाय। बेसेबांबा गोबाव आंनो अननाय होना होलांबाय नों दाहा। दान्दिसेल'मोन नामा नोंनि अननाय, मानो खालामखो आंखौ आलाय सिलाय। नोंनि अननाय बेसेबांबा फोथायदोंमोन, सान हर बेसेबांबा खुसिमोन। नोंखौ लानानै बेसेबांबा सिमां नुदोंमोन, नाथाय दा गासैबो सिमाङानो फेलें। गोसोखाङो फारि फारि नोंजों रंजानायखौ, खास्रि बिस्रि मानो नागारलांखो आंखौ। मिनि रंजा थानो सानदोंमोन नोंजों, थाबावगोन आं सोरजों। अननाय थाबोला गोजोन मोनो, नाथाय खेबसे नेवसिजाबोला बिखा आलौवो। थासिगोन हारसिं मोदै रुखु गाबना, आंखौ अनग्रा रावबो गैला। आंनि अनगा गुबुनखौ दा खालामसै, जायखौ नों अनदों बिखौ दुखु दाहोसै। आं साननानै आगोर मोनला थासिगोन बेसेबांबा गिदिर हांमा।